गोजोनखौ लुबैनानै आदिबासी पिपल्स लिबारेशन आर्मीनि सा 39 केडारफोरा गावखौ गथायदों। नंगौ, बे खेबाव आदिबासी पिपल्स लिबारेशन आर्मीनि गासै 39 सा केडारफोरा गावखौ गथायदों। गावसोरजों लोगोसेयैनो गं 31 गोहोग्रा हाथियारफोरबो गथायफादों आदिबासी पिपल्स लिबारेशन आर्मीनि केडारफोरा। कार्बि आंलं जिल्लानि आसाम राइफल आरो बकाजान पुलिसनि आखायाव थांनाय सानखालि गावखौ गथायो आदिबासी पिपल्स लिबारेशन आर्मीनि गोख्रों केडारफोरा। गावसोरजों लोगोसेयैनो गथायफानाय गं 31 गोहोग्रा हाथियारफोरानो जाबाय गं 3 एके राइफल, गं 19 पिस्टल, गं 5 राइफल, 2 ग्रेनेड आरो गोबां गोथां गुलि। आईजीपी देबजित मुखर्जी, कार्बि आंलं जिल्लानि एसपी सन्जीव कुमार शइकिया आरो गुबुन अफिसारफोरनि नुजानायाव आदिबासी पिपल्स लिबारेशन आर्मीनि केडारफोरा गावसोरखौ गथायो। थाखो 10 आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। सीबीएसई जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो जेईई नीट सीयूईटी इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।